आंनि बे बिन्दास बिजेट इउटुब चेनेलखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो अननानै। बिन्दास बिजेट चेनेलखौ अल साबस्क्राइब खालामनानै एयारटेल लादो। भडाफन जिअ सिमनि नेटवर्क बादि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बोखोरा बादिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटवर्क बादि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया पेरासिटामल टेब्लेट बादि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो। पेरासिटामल टेब्लेट बादि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो। गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घरिनि खाथा खारनाय बादि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटवर्क बादि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बादि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बादि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र गोसोखाङो नोंखौ सना गान्दु बेलथाय बेलथाय हारसिं थागोला बादिनो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटवर्क बादि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बोखोरा बादिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटवर्क बादि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया